खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 27 नभेम्बर रबिबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं खिलिखां ब्रह्मआ। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष। साननाय हनाया फैमाल जानो हागौ। दिनैनि सानाव नोंथांनि नाजानाया मोनसेबो जाफुंसारनायनि मिजिं गैया। बृष। बबेबा मोनसे जेंनाखौ लानानै न'खराव नांलायगोन। न'खरनि जेंनाया नोंथांनि गोसोखौ गोजोन गैयै खालामनो हागौ। मिथुन। नोंथांनि थाखाय मोजां सान। दिनैनि सानाव न'खराव गोजोन सान्थि फैगोन। गासैबो जेंनाखौ बावगारजोबगोन। कर्कट। जेरावबो रैखा मोनगोन। जेंनानिफ्राय गुबुनखौ रैखा खालामनाया नोंथांनि साबसिन। सिंह। नोंथांनि थाखाय मोजां सान नङा, जर'खायै फरायनायाव नोंथांखौ हेंथा होगोन। देहानि फारसे सांग्रां जा। कन्या। दुखुजों गफबगोन। गारबोनाय समखौ लानानै उन दाहा खालामना दुखु जागोन। तुला। गुबुनखौ मदद खालामगोन। दिनैनि सानाव नोंथाङा गुबुनखौ मदद खालामोब्ला मदद मोनफिननायनि मिजिं दं। वृश्चिक। देहानि जेंनाखौ लानानै जिंगासिगोन। गावनि जेंनाफोरखौ साननानै सान हर जिंगासिनायजों समखौ बारहोहरनांगोन। धनु। बबेबा मोनसे खामानियाव मिजिंथिनाय आसाया जाफुंनायनि बांसिन मिजिं दं। नाजाथाबोब्ला जाफुंसारनो हागौ। मकर। गावनि अनजालिजों सोमोन्दोखौ नागारलायगोन। थासारिखौ बुजिनानै गोसोखौ हमथानो नाजा। कुम्भ। नोंथांनि थाखाय मोजां सान। फालांगियाव गोबां रां बुथुमनो हागोन। दिनैनि सानाव रां आरजिनायनि फारसे गोसो होयोब्ला आय गोनां जागोन। मीन। गुबुन जायगायाव दावबायहैनायनि मोजां सान। दावबायनायनि गेजेरजों नोंथाङा गियान सोरजिनो हागोन। गोजोन्थों। दिनैनि राशिया एसेनोसै।